हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनो थाहरबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। लोगोफोर जों दायो सालबारियाव थांदों आरोना गुमैमोननाव आलासि जानो, जोंहा आब'नि फिसानाव। ओमफ्राय अखाबो हादो, मा जायो नायलांबाय थानोसै। ओमफ्राय नोंथांमोननो आङो भिडिअ जि हायो देखायलांबाय थानो नाजानोसै। नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो। थुदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि। आग्रांगुरियाव हाबलांगोन लोगोफोर, जोंहा बिनानाव सासे थांफागोन जोंजों। ओमफ्राय जोङो आग्रांगुरियाव जोंहा आइलानाव हाबनानै बिनानावखौ लानानै थांसिगोन आरोना सालबारि फालांसिगुरि गामियाव। नायलांबाय थादो नोंथांमोना। अखा हादोंमोन नै, दायो हागाबाय, होमबाबो बोथोरा बोरैबा जाबाय दं। थांसै जुमाय गुबो लानो Patali kamar. देखुन कुरानो Daubanya. सालबारियाव गुमै लाना आलासि थांसै। सिमला मोनसिगोन, मेथाइ लानोसै सिमलायाव। Kami aja balu deh. Jumlah aja baluan juga. लोगोफोर दायो जों न' मोनफैबाय आरोना, ओमफ्राय बिनानावखौ लानानै थांनोसै। अबे रेखाथिया थांलाहाय सुइटार बुगावा जिवा बेसेबा गोबाव बुगावा सुइटार गानदो आरो लेलिसबा फैदोहाय। दा गोजान गाबाय alasan nambah fai थांफानो फै बैनो पुरनिया गाख्राबासिनो Harian cuma. लोगोफोर जों दायो माइनाव बाजार मोनबाय आरोना। दायो जोङो खुंगुरि फोथार मोनबाय लोगोफोर। दायो जोङो खुंगुरि गामि मोनबाय आरोना लोगोफोर। Eta sab guna eta. सालबारियाव थांनो जों। खोमसिसिनबोना थांमारना फैनो थांगोन आलासि जानो। Eta notisa. दायो जों रुपुरि बाजार मोनबाय आरोना लोगोफोर। बेलासियाव बिराद गिदिर बाजार जायो आरोना, बेयाव जि नांगौ मोनखाजोबो। लोगोफोर ओरै सिदा थाङोबा सालबारि मोनगोन आरोना। जों सालबारिखै थांला, दायो जों फुङालागा दाउखिजान खान्थालगुरि लाइनजों हाबलांसिगोन। ओमफ्राय आब' लानाव मोनहैसिगोन आरोना। लामायानो बयाथार लोगोफोर, जा हाब्रुखा
अखा हादोंमोन नालाय दायो जों कमलाबारि गामि मोनफैबाय लोगोफोर सिद्दा थांबानो गुमैलानि न'खौ मोनसिगोन आरोना लोगोफोर दायो गुमैलानि न' मोनबाय लोगोफोर फाइनालि जों गुमैलानि न'खौ मोनफैबाय बैलाय गुमैया लोगोफोर मोनफैबाय नै खोमसिथार बिब' लानाव मोनफैबाय लोगोफोर खोमसिथार ओइ ना गुमैया लायदो आखो खोमसिथार सां लायनानै गैया खारनानै जाग्रोखोना गय लोंग्रोखोना गय जादों ना